खुलुमका जत ति प्रसान भिडियो नाय तनाय रखनो संकेन्द्र आनि थामनेल नो कनायसि दिनै अमो भिडियो नि बिसिङो आं टिटिएडिसि गभर्नमेन्ट चालौगै तनाय टिटिएडिसि एडमिनिस्ट्रेशन चालौगै तनाय रखनो आं सोंगानि मुसु गायसि टिटिएडिसि चालौगै तनाय सरकार 6 बोसोर रानिं नंगै तंहा चाकरि रखनो हावानि अमहाय कोनो आइडिया करि दे ना किबा कोनो चाकरिनि वैकेंसीज करि दे टिटिएडिसि गभर्नमेन्ट नि और ini grup B, grup C, grup D चाकरि करि दे ना कि शुद्ध 120 जना चाकरि खगै तिलां लाइमानि तिलां जागमानि आसिक बायदि जत पोस्ट फिलअप ओं पाइखा हम आं सोंगानि मुसुगो हायसि टिटिएडिसि गभर्नमेन्ट चालौगै तनाय ताबनि बर्तमान सरकार करि खादे चाकरिनि वैकेंसीज बा पोस्ट बा खाली करि खादे ते ओ 120 जना चाकरि तिलां लाइमानि खगै तिलां लाइमानि इलीगल बाबे तिलां मानि विदाउट नोटिफिकेशन विदाउट रिक्रुटमेंट तिलां लाइमानि अमो सेबा बार जानानै सेबा दायित्व नानै सेबा बार जानानै ते आं सेंगारि मुसुगो 2024 नि फेब्रुवारि मार्च तालो निनि Sub-ZDO नि रिक्रुटमेंट कप्लमानि नोटिफिकेशन कप्लमानि आपरो जत युथ सिक्लारो जे बेकार तंनाय सिक्लारो बरक जतनो हाजार हाजार बरक बेंगो थाङै ड्राफ्ट तामैने 300 टाका खाइ ड्राफ्ट तामैने दिनै फर्म फिलअप खाइनै जमारो लायखायसि हा कुमलंगो थाङैनै जमारो लायखाबले हायदा हाया ओ 300 टाका खाइबै एप्लिकेशन फी बा फर्म फिलअप खाइबानि रां बियां थांगा ताबो हिसाब खाइबै नायदि 300 टाका इनटु दिनै 12000 बरनो फै हिसाब खाइबै नायदि एसे तेनिने आरो जागावो 300 टाका इनके एसटी बा एससी खसि यूआर नि बागै नै 500 टाका तंखायसि उमर रांगो बियां थांगा सेबा बार जाना नाय मनो Sub-ZDO नि पेपर लिंक माने सेबा बार जाना नाय Sub-ZDO नि रिक्रुटमेंट ना हाजाक माने ओ पोस्ट न ताब सक जरा फिल अप खाजिया को सेबा बार जाना नाय आसक कमजोर खा टिटिएडिसि गभर्नमेंट अमदे सरकार खा आं ताब तिनि जलेवै खादुवै चाजा एंगै मा सामाने हायसि कारण पेपर लिक इंखा 1 बोसोर 2 बोसोर इंखा ये ताबुक तो नों बनो तैसे गाहाम खाइनाय बाहायके टाइट गाहाम के खाइनाय नों एग्जाम खाइमाब्ले नरक अम आन भिडियो न नुगै दं हायके गोबां शेयर खाइबेर लायदासि जों खरां माति साना हायसि जों मा सोंनाय हायसि जुदि स्टेट गभर्नमेन्ट न सिमिंलिया ताबो टिटिएडिसि गभर्नमेन्ट बो जब बा चाकरि तिलांया हायसि तमानि बागे बरक तिलांया हा तमानि बागे बरक रिक्रुटमेंट हाया रिक्रुटमेंट 110 जना 90 जना 80 जना रिक्रुटमेंट हाजाक माने पर्यन्त छ निने आन्सर की पेपर लीक इंगैसि कोनो खुसपाता करेकेसि तरो जागायसि निने 120 जना बेआइनि बाबे इलीगल बाबे चाकरि तिलांलायो हाके देंसिनाय हा जरा सिगलारो जुबक रक बेकार तंनाय रक बरक केबले पॉलिटिक्स खाइबे हे हाते दफानि बागै सामं खाइबो सामं ताङो हे हा पॉलिटिक्स हिमैनाय मंसा चुगिया मंसा करिखे मा तंबासिनाय अम हायदे हा सोबा बार जानानाय Sub-ZDO नि सोबा बार जानानाय 120 जना चाकरि तिलांजों माने हा सोबा नायनाय सोबा नायकलनाय सोबा रिक्रुटमेंट हानाय सोबा चाकरि रनाय सोबा चाकरि तिलांनाय सोबा बार जानानाय अम हायरो सरकारो तंततै निनि पेपर लीक माने न नालिया सरकारो तंततै निनि चाकरि 120 जना खगै तिलां लायखा सरकारो तंततै 120 जना चाकरि खगै तिलां लायमान न कोनो बार जानालिया अम हायके चलिसिनाय चाकरि तो तिलांया न आं सावैनो तंखायसि मेन कक सानाय Sub-ZDO नि फ्रो जे 300 टाका खाइनाय एप्लिकेशन बा फर्म फिल अप मा खाइमानि बा बेंगो थाङै डिमान्ड ड्राफ्ट तावैनाय 300 टाका मारो माने ओ रां रो बियां थांगा ओ रां रो बियां थांगा कि 100 जना 90 जना 30 जना चाकरि माखा Sub-ZDO नि चाकरि दे माबायखा माबो माया चाकरि बो रजाया yang जत पाब्लिक रनि थानि जत कैंडिडेट रनि थानि रां 300 टाका खलाइबे मारो माने ओ रां न बो किफिलै रया ओ रां प्राय अंनाय निनि 7 कोटी 6-7 कोटी अंनाय सि ओ रां बियां थाका टिटिएडिसि गभर्नमेन्ट दिनेले मा सोंखायसि अमा हायरो मा सोंखायसि हाजार बरक कुमलंगो थाङैनाय वाती होया सातुं होया गारि भारा सोबायबिनाय दिनै सालसा थाङै
लाइन बासावै मारो बोलिया खना थांगै लाइन बासावै मारो बोलिया 4-5 दिन लाइन रमिनाय Sub-ZDO नि फर्म फिलआप खालामनानै डकुमेन्ट जमा रवानि बागै लाइन बासाजाक 6-7 दिन अदेक बरक रक हा बगैदे थांबायखा सिगलाराव बगैदे थांबायखा जोंनि युथ्स रक अमो हायनो थैया साइफानो तापक देहायसि हा आसिदे कमजोरखा एडिसि गभर्नमेंट पेपर लीक इंखा 2 बছর लाइले हामले ताबो तनि स्टेप ना हारसिदिता बाहायगे उ Sub-ZDO नि फर्म फिलआप खायनाय 300 टाका रां रिवैनाय खायनाय रनो बाहायके बरनो ताबो गताल बाबे बाहायके बरनो एग्जाम रननाय बाहायके बरनो नाहानाय अमो सालायदिता एग्जाम बो नाहालिया ते उ जे Sub-ZDO नि पोस्ट माने बनबो फिलआप खालिया ते गताल खाबै ग्रुप बी ग्रुप सी ग्रुप डी बो अरनि पोस्ट रनबो फिलआप खालिया चाकरि बो नाहालिया अमो हाके तंखांगे दे सरकार खाय दे हा पॉलिटिक्स को सावैनाय पॉलिटिक्स नि डायलॉग रखांगे सिमिं सरकार काहाम तिप्रासानि बागै काहाम खा चाकरि बना हादि हासि चाकरि बना हादि बाहाय खेंलायनाय सादि हासि हा तमा सासिनाय तमा वानसक सिनाय टिटिएडिसि गभर्नमेंट चालौबाय तनाय एडमिनिस्ट्रेशन चालौबाय तनाय रना तमा सासिनाय ते काहाम देहन सिनाय हामिया देहन सिनाय नरो जब चिन पब्लिक जनगण रक आनि भिडिअ नाय तनाय viewers rok nero sasi diaisi comment khlai salai diaisi tei an video no share khlai diaisi jing khorang mati sanai diaisi jong ma ke sini sini tangwene ingli diaisi manai mawi thangbaile ha 120 jona manai mawi thangbaile ha khogoi je kuno hamya chaya khlai illegal babe phane borok mawi thangbai ha borok mungsanai borok hai chakri mawi thanai khogoi chakri rojanai o chakri manai ro borok khorang ti salia tei wan chodi जोंने नोटिफिकेशन पुजन तो नुग्रो गया बोर्ड डेट नोटिफिकेशन को का बोर्ड डेट बरोनो एग्जाम रो जका बोर्ड डेट बरोनो बाय बा बरोनो इंटरव्यू अंका बनो बजों सिर गया छी हान बागैनो जों पगजांनाय गरै हायसि जों पगलाय माया हायसि अम हायरो मुइतो माव हायसि नेरो आसकनि Sub-ZDO रोफ्रोनि लामा कलगमा लाइन कलगमा बासावैनाय फर्म जमा रो माने नेरो मुइतो माया दे सिक्लारो youths ro muito mai da morong no so omo ang टिटिएडिसि गभर्नमेंट चालौबाय तनाय एडमिनिस्ट्रेशन पावर रो तंनाय रक आं संगानि मुसुगो साबानि मुसुगो निरक तमा साबानि मुसुग अमानि भिडिअ न नुबानि बिसिंतै निरक तमा स्टेप नाहारनाय Sub-ZDO नि बागै 120 जना चाकरि तिलांगानि बागै बसकां रगन निरनि नाहार मं चाकरि तिलांगानि जॉब तिलांगानि तिप्रासार न सेप काहाम लामा काहाम चाकरि रवानि निरनि बखावतो दं एडमिनिस्ट्रेशन पावर तंनाय रक निरनि बखावो सिक्ला रंनो चाकरि रवानि बखादे तं जों सिव हायसि टिटिएडिसि गभर्नमेंट अब गोबांमा पोस्ट वैकेंसीज खालि दं फिया जॉब फायर खालाय जाया शुधु स्टेट गभर्नमेंट सिमिं हलाय दं याखि सुलाय दं टिटिएडिसि अंडर अब वैकेंसीज दं गोबांमा जोंगे दिनैनि भिडिअ आसक नों सिनाय जुदि आं कक सामानि जाया दंखबा ना कार्दी आइफनो किसिसा बखाव दुख नांमानि बागै जत किसु मासंखा मासाखा बम हाई स्टेप ना हारजानाय मासंखा हायसि एडमिनिस्ट्रेशन चालाव तंनाय रनि साकाव संगे दिनैनि भिडिअ अरनो पाइसिनाय नेक्स्ट एपिसोड नेक्स्ट भिडिअ जों मालाबे कक सालाय पिसिनाय आसनो